उदालगुरि जिल्ला रायजो राजा मैगंनि फालांगि खालामग्रा सुबुंफोरनो मोनसे मोजां सुबिदा। उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द हालामनि रायजो राजा बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि भैरबकुन्दआव मैगं थाइगं फाननायनि गोदान खुला हाथाय बेखेवनाय जाबाय। इन्टार स्टेट भेजिटेबल मार्केट ससाइटिनि नाजानायाव भैरबकुन्दआव दिनै मैगं थाइगं फाननायनि गोदान गंसे खुला हाथाय बेखेवनाय जादों। बे गोदान खुला हाथायखौनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारिया बेखेवनानै होफैदों। बे गोदान खुला हाथायाव आसाम, अरुणाचल रायजो आरो भुटान हादोरनिफ्राय मैगं थाइगंफोरखौ लाबोनानै गुबै दामाव फानफैनाय जागोन होननानै इन्टार स्टेट भेजिटेबल मार्केट ससाइटिनि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों मिथिहोदों। भैरबकुन्दनि खाथि खाला थानाय आबादारि आरो सुबुंफोराबो बे हाथायनि गेजेरजों खाबु मोननानै जौगानो हागोनखौ मिथिहोदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारिया बे खुला हाथायखौनो बेखेवना होफैनानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। दिनै भैरबकुन्द ओनसोलाव थानाय जोंनि माखासे सेंग्राफ्रा ज' जानानै मोनसे मार्केटिं कमिटि बानायदों आरो दिनै बे मार्केटिं कमिटिया बेवहाय बाजार बानायगोन आरो लोगोसे अफिसबो थागोन। दिनै बे अफिस आरो बाजारखौनो अफिसियेलि बेखेवनाय जादों। बेवहाय बे अरुणाचलनिफ्राय सफैनाय जेसेबां मैगं थाइगं बा जोंनि आबादनि बेसादफोर दं, फिथाइ सामथाइबो जानो हागौ, बेवहायनो अपेन मार्केट हिसाबै मागोन फाननाय जागोन, बेयावनो बिक्रि खालामनो हागोन। आरो जायफ्रा बायगोन गुबुन जायगानिफ्राय फैनाय बायफैगोन बिथांमोनहा जाहाथे एखे क्वालिटिनि एखे बुस्थुफोरखौ एखे प्राइसआवनो बायनो हानायनि मोनसे खाबु बेयाव मोनगोन। नङाबा गोबां समाव नुबोदोंमोन जे सोरबा दाम बारा होना लांफ्लाङो, सोरबा थगायजायो, एखे क्वालिटि बुस्थुआनो दामा फाराग जायोमोन। बेनिखायनो एबार बे मार्केट जानायखौ जिहेतु अपेन जागोन बेवहाय, बेनिखायनो गासिबो एखे दाम होनानै लांनो हानाय जागोन। आरो लोगोसे जोंनि जायगानिफ्राय जायफोर मैगं थाइगं बा माइरं बायदिसिना अरुणाचलफ्राव बिक्रि जायो, बेबो बिनिफ्राय अपेन मार्केट हिसाबै बिनिफ्राय बायना लांनाय खाबुखौ मोनगोन। आरो बेवहाय बेखिनि मेनेजमेन्ट दायित्वखौ जोंनि लकेल सेंग्राफोर लागोन। आरो दिनै बिनिनो बे मार्केट लोगोसे बे मार्केटिं कमिटिनि जिथु अफिस बेखौ बेखेवनाय जाबाय। स' आसा खालामदों बे कमिटिनि जि नाजानाय बिनि गेजेरजों जोंनि आबादारिफ्रा आरो अरुणाचलनि आबादारिफ्रा उचित बेसादनि उचित मुल्य मोनगोन, थग जानाय नङा, खम बारा बेबायदि मोननाय नङा, लसबो जानाय नङा। बेनिखायनो जों बिनि गेजेरजोंनो आसा खालामदों जोंनि रायजो राजाफ्रा उपकृत जागोन। ओरैनोथ' बे ओनसोलाव अरुणाचलनिफ्राय गोबां मैगं थाइगं फैयो, आलु, केबेज, टमेट', ओमफ्राय बायदिसिना फिथाइ सामथाइ फैयो, आपेल थापेल बायदि फैयो। खिन्थु सिगाङाव बायदि अपेन मार्केट जायामोन, सिरि सिरि लाङो, सिरि सिरि माबायो। दा बेवहाय बेनिखाय दामा फाराग जायोमोन। आरो जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो गोबां माइरं, मैगं थाइगं बायदिसिना अरुणाचल बा भुटानाव साप्लाय जायो, बेफोरनिबो जेबो माबा गैयामोन। सोरबाबा दाम बारायाव लाङो, सोरबा खमाव लाङो, बेबायदि मोनसे फाराग लायोमोन बेदर बायदिसिनाखौबो। खिन्थु बेवहाय अपेन मार्केट जानायखाय भुटाननि मानसियाबो खुला खुलि बा अरुणाचल मानसियाबो खुला खुलि बिदि बायनो हानाय बेबस्था जागोन। आरो जोंनि आसामनिफ्राय अरुणाचलनिफ्राय फैनाय बेसादफोरनि जिहेतु बे अपेन मार्केटजों खुला खुलि मार्केट जागोन, बेहाय बिथांमोना बायनो हानाय जागोन। बेनिखायनो बे आसलथे बुंनो थाङोब्ला मोनसे एक्सपर्ट आरो इम्पर्टनि ट्रेनजेक्सन खालामग्रा बेबायदि मोनसे पइन्ट, बेबायदि जायगा। बिनि गेजेरजों अन्तत मोनथाम बेयाव बुंनो थांब्ला भुटान, अरुणाचल आरो आसाम, बे ट्रायेंगुलार मोनसे जायगायाव बे मोनथाम स्टेटनि रायजोफ्रा अपेन मार्केटनि गेजेरजों गाव गावनि नांगौ बुस्थु बायनो हानायजों लोगोसे फाननो हानायनि बेबस्थाबो जागोन। बेनिखायनो जोंहा मोनसे रिलेसनशिपबो जाबाय, बिजनेसबो सोलिबाय, आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे इउनिटि, मोनसे आन्डारस्टेन्डिंबो जागोन। बेनिखायनो बे जोंनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट। आरो बिनि गेजेरजों अन्तत जोंनि ओनसोलनि रायजोफ्रा थांना थानायनि राहा मोननायजों लोगोसे जोंहा बिभिन्न ट्रेड एक्सचेन्ज खालामलायनायबो जागोन, आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। बेनिखायनो जाय सेंग्राफ्रा बेखिनिखौ नाजाबाय, मावफुंबाय, बिथांमोनखौ आं साबायखर होदों। आरो जाहाथे बेखौ साक्सेस खालामो, कारण जोंनि मानसिफ्रा एसे धैर्य खम, लाब जाबाल'सो बे मा खालामो, बिजनेसफोरखौ खालामो, लुकसान जाबानो ज्राब गारो। खिन्थु बेबायदि लाब जाबाबो लुकसान जाबाबो कन्टिनिउ खालामनानै जों बे ओनसोलनि ट्रेड जिथु माबा सेन्टार हिसाबै बेखौ जों अरायबो फोथांना लाखिनांगोन। ओरैनो दाथ' अपेन मार्केट हिसाबै अपेनजोंनो स्टार्ट जागोन, उनाव नायनोसै मा सुबिदा खालामना होनो हायो। दिनै अमुक बानायगोन तमुक बानायगोन होनना बुंनो नागिराखै, खिन्थु नायनांसै
सरकारनि बबे आसनिजों माबाफोर हेफाजाब खालामनो हायो ना हाया बेखिनिखौ मावनो नाजानोसै ओमफ्राय गासैबो खामानिखौ गासैबो माखौ सरकारनिफ्राय लुगैबाबो जाया गावनिफ्रायबो इनिसियेटिभ लानांगोन ओंखायनो सरकारनिफ्राय मोनगोन सरकारा होगोन होननानै थायोबाथ' जानाय नङा गावनि सुबिदानि थाखाय गावबो एसे सेक्रिफाइस खालामनांगोन आरो आसा खालामो जोंनि सेंग्राफ्रा जिहेथु जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों फैनाय आरो बिथांमोना दुखु खस्थ'नि गेजेरजों बेखौ फोथांना लाखिनो हागोन आरो जिखिनि प्रयजन एकदम मिनिमाम प्रयजनखौ बिथांमोना गावनिफ्रायबो इनिसियेट खालामनानै मावफुंगोन बाखि सरकारनिफ्राय जिखिनि हायो बे सरकारनि जिखिनि बेबस्था दं बे बेबस्थानि गेजेरजों हाथावनाय बेबस्थाखिनिखौ होनो नाजागोन जायफोरा जोंनि चेनेलखौ नायो थामहिनबा उदालगुरि ओनसोलनि दा बे जि बायनाय फाननाय गोदान मार्केट खुलिदों बेनि सायाव मा खावलायहरनो सानो नोंसोर जोंहा जिहेतु बे एक्सपर्ट आरो इम्पर्टनि मोनसे सेन्टार जाबाय आरो बेवहाय फानग्रा आरो बायग्रा मोनसे मिटिं पइन्ट जाबाय बेनिखायनो बे मिटिं पइन्टनि गेजेरजों बे मार्केटनि गेजेरजों जोंहा फानग्रा आरो बायग्रा रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे बिथांमोना नैबे जायगाखौ मोजाङै बाहायो आरो बे जायगा बे मार्केटखौ जाहाथे सुबिदा लायो फाननो थाखायबो आरो बायनो थाखायबो सुबिदा जाहाथे लायो आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव मोनसे बे ओनसोलखौ मोनसे एक्सपर्ट आरो इम्पर्टनि मोनसे सेन्टार ट्रेड सेन्टार हिसाबै जाहाथे बाहायो बेखौनो खावलायो जों बेखौनो खावलायो बे ओनसोलनि जेसेबां माने बेकार सुबुं बिथांमोना दङ जाहाथे बेपाराव माने हाबसोमनांगौ जों माने गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि जायगायाव फैनानै बेफार खालामफैयो खिन्थु जोंनि मानसि बेफोराव एलार्ट गैया स' जोंनि मानसिया बेफोराव माने हाबसोमनांगौ आरो जोङो दायो बेयाव ओरैबायदि मोनसे सुबिदा खालामदों बेनिफ्राय जों बाहेरायाव माल हरनो हागोन आरो बाहेरनिफ्रायबो जों माल लाबोनानै बेनिफ्राय जों फाननो हागोन लोगोसे बे ओनसोलनि जा माने आबादारि बिथांमोन दं बिथांमोनाबो माने बेयाव हलसेल हिसाबै माल लाबोनानै जों फाननो हागोन बेनिफ्राय जों बाहेरायाव हरनाय बेबस्थाखौ जों बे जोंहा जिथु ससाइटि दं ससाइटिनि थ्रुयैदि जों बे गासैबो खामानिखौ मावजोबगोन बेयाव खुला फाननाय बायनाय जागोन ना जाया खुला फाननायबो जागोन जों बेनि लासैनो बेबस्था लागोन सरकारनि बिबानगिरि दं बिथांमोननोबो जों सावरायगोन माबायदि जों लाङोबा माने बाजारखौ मोजां खालामनो हागोन बेबायदि कोल्ड स्टरेज बानायनो हायो नामा बेनि सोमोन्दैबो जों सावरायबाय थादों बेबायदि जों आवगायलांगोन होननानै सानदों मार्केट गोदान खुलिनाय बेखौ सोर इनिसियेटिभ लादों बेखौथ' जों मोनसे ससाइटि दादों इन्टार स्टेट भेजिटेबल मार्केटिं ससाइटि मोनसे दाबाय जोङो थ' बेनि थ्रुयैदि जों माने गासैबो बे दाहालागै जों बे माने मार्केटखौ जों सालायगासिनो दं बा दिनै जा सुरु जाबाय बेनिफ्राय जों सालायलांगोन बेनि उनाव जों गासैबो बे ओनसोलनि भैरबकुन्द ओनसोलनि बा बेनि खाथि खाला जेसेबां ओनसोल दं बेनि गासैबो सोद्रोमाफोरानो बेयाव माने लासैनो बाहागो लानो हागोन आरो बेयाव खाथियावहाय जों गुबुन रायजो आरो गुबुन बेनो मोनसे जों बेखौ साननानैनो बा बेखौ फोनांजाबनानैनो जों बे बिजनेसखौ मावगोन जिहेथु जों भुटाननिफ्राय गोबां बेसादफोर बायना लाबोनो हायो खिन्थु बेयाव जों आगोलाव सिस्टेम गैयामोन दायो जों बे ससाइटिनि थ्रुयैदि बा बे बाजारनि थ्रुयैदि मोनसे सिस्टेमाव थांगोन जों बेनिफ्राय माल बायना लाबोगोन बाहेराव जों एगारहरगोन आरो अरुणाचलनिफ्रायबो जों दा मोनसे सिजन सोलिबाय थादों जोंहा बिलाहि आरो बान्दा कबिनि थ' बे गासैबो जिनिसफोरखौ जों बिथिंनिफ्राय लाबोनानै गाहायसिम हरगोन बा जाय समाव अरुणाचलाव नांगौ जायो बे समावबो जों बाहेरनिफ्राय लाबोनानै बेनिफ्राय जों हरनायनि बेबस्थाखौ खालामगोन मासुलबो लानाय जायो बिदि लानाय जागोन नामा बिदि दासिम जों जेबो साननाय जायाखै खारन बेखौ जों सरकारनि थ्रुयैदि बा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार दं बिथांनि थ्रुयैदि बा जिथु डिपार्टमेन्टजों जों थाङोब्ला माने बे जाफुंगोन बेखौ जों उनाव लासै लासै मावनाय जागोन नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं
क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360